बे समाव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव एनडीए एलायन्सनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा एनडीए एलायन्सनि सायाव बाथ्रा बुंदों। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव एनडीए एलायन्सनि सायाव खुगा बेखेवदों। गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। यूपीपीएल राजखान्थि हानजाया बे समाव एनडीए जों थायाब्लासो बे समाव एनडीए हाबगोन होननानै बुंग्रा हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव मोनसे बाथ्रा बुंदों एबा एनडीए एलायन्सनि सायाव फिन आरोबाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। बिथाङा बुंथिदों जे बे समाव एनडीए एलायन्सजों यूपीपीएल राजखान्थि हानजाया थानाय थायैया बे गिदिर बाथ्रा नङा एबा थानाय थायैयाव बुंनो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव एनडीए एलायन्सजों फिसा फिसा राजखान्थि हानजाफोरा थायो आरो बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाखौ बीजेपी राजखान्थि हानजाया जुदि लायोब्ला बा एनडीए एलायन्सआव बिथांमोनखौ जुदि लाबाय थायोब्ला जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा ग्रीन सिगनेल एबा बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाखौ एनडीए जों थानायखौ लानानै जेबो बाथ्रा गैया होननानै ग्रीन सिगनेल होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। यूपीपीएल থাকে না থাকে এটো আমার কথা নয়, ডিসিশন বিজেপি বা এনডিএ লব। বহুত সৰু সৰু পার্টি আছে অল ইন্ডিয়াত, বহুত সৰু সৰু পার্টি আছে এনডিএ লগত। তো यूपीपीएল নিশ্চয় যদি বিজেপিয়ে লয় আমার খবর লগা একো নাই। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजा बे यूपीपीएल राजखान्थि हानजाया बीजेपी राजखान्थि हानजा बे हानजाया जुदि एनडीए आव बिथांमोनखौ लाखिबाय थायोब्ला जोंहा बीपीएफ राजखान्थि हानजा महरै जेबो बुंनो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय बे समाव बिथाङा बुंथिदों जे यूपीपीएल राजखान्थिजों बे समाव बीटीसीनि बेलायावबा बे समाव बीपीएफ आरो यूपीपीएल आलादा आलादा, नाथाय बे समाव मिरुआवबा आरो रायजोआवबा एनडीए एलायन्सआव यूपीपीएल राजखान्थि हानजाखौ जुदि बीजेपीआ लाखियोब्ला जोंहा बीपीएफ राजखान्थि हानजा महरै जेबो बुंनो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय सिगांनि सानाव हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंदोंमोन जे बे समाव एनडीए निफ्राय यूपीपीएल खौ होखारोब्लासो बा आउट खालामोब्लासो एनडीए आव हाबगोन बुंनाय नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। नाथाय बे समाव बेनि सोलायै हाग्रामा महिलारिनि रावा सोलायनानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे एनडीए एलायन्सआव यूपीपीएलआ मिरुआव आरो रायजोआव थानायखौ लानानै जोंहा जेबो बुंनो गोनां गैया होननानै ग्रीन सिगनेल होनायखौ नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ। यूपीपीएल থাকে না থাকে এটো আমার কথা নয়, ডিসিশন বিজেপি বা এনডিএ লব। বহুত সৰু সৰু পার্টি আছে অল ইন্ডিয়াত, বহুত সৰু সৰু পার্টি আছে এনডিএ লগত। তো यूपीपीएল নিশ্চয় যদি বিজেপিয়ে লয় আমার খবর লগা একো নাই, কিন্তু বিটিসিত আমি বেলেগ, यूपीपीएल লগত নাই। यूपीपीएल থাকে না থাকে এটো আমার কথা নয়, ডিসিশন বিজেপি বা এনডিএ লব। বহুত সৰু সৰু পার্টি আছে অল ইন্ডিয়াত, বহুত সৰু সৰু পার্টি আছে এনডিএ লগত। তো यूपीपीएল নিশ্চয় যদি বিজেপিয়ে লয় আমার খবর লগা একো নাই, কিন্তু বিটিসিত আমি বেলেগ, यूपीपीएल লগত নাই। यूपीपीएल থাকে না থাকে এটো আমার কথা নয়, ডিসিশন বিজেপি বা এনডিএ লব। বহুত সৰু সৰু পার্টি আছে অল ইন্ডিয়াত, বহুত সৰু সৰু পার্টি আছে এনডিএ লগত। তো यूपीपीएল নিশ্চয় যদি বিজেপিয়ে লয় আমার খবর লগা একো নাই, কিন্তু বিটিসিত আমি বেলেগ, यूपीपीएल লগত নাই।